गोथौ दैयाव गोलैबानो बयबो मानसिया थैनानै थाङा। थैना अब्लासो थाङो जेब्ला जों सानस्रिनो रोङा जायो। थासारिया जेब्लायबो जेंना जाया, जेंना अब्लासो जायो जेब्ला जों थासारिजों जुजिनो हायि जायो। खायफा गाज्रि समजों बारलांनाय गासै सुबुङा मिन्थिनो नांगौ जे जिउआव जेराव गाज्रि दं बेवहाय मोजांबो दं। गासै समखौ जुदि गावनि जिउनि मोनसे मोन्दांथि मानिनानै सोलियो अब्ला बेरेखा साननाया जोंनि गोसोआव जायगा लानो हाया। माखौबा लानानै जोंनि साननाया गोरोन्थि जानो हागौ, नाथाय मोन्दांथिया मालाबाबो गोरोन्थि जानो हाया। मानोना साननाया जोंनि गोसो सिंनि मोनसे महर गैयै सावगारि जायो, जेराव मोन्दांथिया जोंनि जिउनि मोनसे मोनबोनाय सोलोंथाइ जायो। जि थांबाय जाना थांबाय। जुदि आंजों माबाफोर गोरोन्थि खामानि जानानै थांबाय अब्ला बेफोरखौ जिंगासिबाय थायालासिनो गावनि दा बिदिन्थाखौ फोसाबनानै गावनि इयुन बिदिन्थाखौ साजायनो नांगौ। जेब्ला नों थांखांनाय समफोरखौ साननानै जिंगासिबाय थागोन अब्ला बै समावबो नोंनि समानो बारलांबाय थागोन। नों नोंनि इयुनखौ दानो सोलायना लानो हाया, नाथाय नों नोंनि हुदाखौ दानो सोलायना लानो हायो। आरो थोंजोङै नोंनि हुदायानो सानसे नोंनि इयुनखौ सोलायनो हायो।